गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। बे समाव बे फोरबोखौनो दैदेननाय मान होनो गोनां बिदा गेदेर आदा चक्र सिंह मुसाहारि बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ बावहरबाय। आङो बारा गोबाव सम लाया रायजोफोर दोंनैल' मेथाइ रोजाबगोन। गोबां मेथाइ रोजाबगिरिफोर दङ, मोसागिरिफोर दङ। दोंनैल' मेथाइजों आङो फोजोबगोन रायजोफोर। रंजाफागोन ना रंजाफाया? गोबाव खालामालासिनो आङो रोजाबसै रायजोफोर। गोदान बोसोरनि जुलिनि देंखो खोनायोब्ला फागुन बैसागोन सफैयोब्ला बिखाया आं बुलु बुलु मोनो नोंखौ सोरबा लांफैसि मोनो Goodbye.
लानानै फै फन खावबाय लानानै फै फन खावबाय याखै गुवाहाटी टाउनाव थांबोलाय लानानै फै फन खावबाय लानानै फै फन खावबाय गुवाहाटी सारियालि नोंसोरनो भाया गय बेफारि नोंसोरनो भाया फाथै बेफारि दिल्लीनि गिन्दाव गागै नोंजों आंजों हाबा जाथावथाव दिल्लीनि गिन्दाव गागै नोंजों आंजों हाबा जाथावथाव जायनि नामसोलै जायनि सौदोलै याखै नोंसानि न'आवसो खामानि मावनो रावबो गैयाब्ला आंखौ लानानै थांफिनो देग्लाय बैसागुआवनो नोंजों आंजों जुलि जानोसै याखै नोंसानि न'आवसो खामानि मावनो रावबो गैयाब्ला आंखौ लानानै थांफिनो देग्लाय बैसागुआवनो नोंजों आंजों जुलि जानोसै गुवाहाटी सारियालि नोंसोरनो भाया गय बेफारि नोंसोरनो भाया फाथै बेफारि